आं दायो फुंनि लाल साहा लोंनो नागिरबाय। साहा लोंनोसै आं दायो, अखाबो हादो। फुंनिफ्रायनो अखा हादों, बैसागुआ देग्लाय अखा जासिगोनदां। आइया खोला होनो नागिरदो, दिनै मंगलबार नालाय। नै मालाय बिनानावा दख'ना गोदान लाबोदो, जलंगा दख'ना दिकियाजुलिनिफ्राय लायदोंनो मैया। आंनोलाय हो आंनो नैबे गांसे मोजांखौ नुवाखै, एसे गोजानाव लांबावलाय नानि बे गोमो कालार बेखौ आइनो गोमोहां माहां मोजांखौ नुदैखो। ओमफ्राय नैबे गांसे बैसागुनि दिकियाजुलि टाउननिफ्राय लाबोदों मालाय। हे एभ्रिवान, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरायनानै लाहरबाय। ओमफ्राय जोंहा माने आं न'आवसो दंफैखायो नालाय। ओमफ्राय दिनै आङो मा होनो खुन्थाइ बाथोन जानो नागिरदों एवनानै। स' नोंथांमोननोबो एसे भिडिअनि गेजेरजोंनो आङो सेयार खालामनो लुगैबाय। स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला जोबजासिम नायलांबानो जाबाय नामा होनो लोगोफोर। गोबावथार जाबाय दै खुन्थाइ बाथोन जायैया। ओमफ्राय आं दाख्लै जोंहा बै न'आवहा माने आंनि हासबेन्डनि न'आवहा जादोंमोन। ओमफ्राय आं गोथाव मोनदों आरोना। ओमफ्राय सिगां सिख्लायावबो जाखाबाय थायोमोन आङो। ओमफ्राय न'आव फैनानै जानो लुगैबाय, ओमफ्राय दिनै जानो नागिरबाय आरो। ओमफ्राय दायो दुगैखां आरिखां आङो खुन्थाइ खानो थांनोसै। नोंथांमोननोबो देखायलांबाय थानोसै आं भिडिअनि गेजेरजों, नोंथांमोनाबो नायलांबाय थादो। स' नायलांदो। दायो आं कुकाराव ओंखाम जाननानै होग्रोबाय, ओमफ्राय आङो दायो खानो थांगासिनो दं। नोंथांमोना सिनायदोंना बेयो मा बुस्थु? आं बेखौनो खानो फैदों, बेयाव दोनथ'नोसै। खानो रोङाबाथाय सुआबो ओरैबा हाबना होखायो। आयौ बै पार्टिंबो बेरानि पार्टिंबो बिफाङा गिदिरथार दै। ओमफ्राय आं बिथिंनि थानायखाय बिथिंनिखौनो खाबाय, बारा नांखायाना मोननै मोनथामसो। बिराद गिदिरखा मेरला दंखायो, बबेखौ खानो बबेखौ दोननो।
थोबाय बारा बुरजा नांखाया आङो टमेट'जों बाथोन जानो थाखाय बेखौ खानानै लाबोबाय सोर सोर मोजां मोनो बेखौ कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय बिराद गोथाव मोनो गोखा गोखा गोथाव मोनो दायो सायनोसै नै मेडामा जोंहा मबाइल नायगासिनो दं दायो सायनानै लाग्रोनोसै बिनि उनाव एवनोसै बाथोन सिफ्लेनोसै दे सायलाय सुहाबो मोजां सायाबाथाय मोजां सायाबाथाय बे हाबनो नागिरा सु थायो नालाय सिगां हागोदाननि आबौआसो मालाय फायबाला खालि खुन्थाइ बाथोनल' जाखायोमोन नामा सिगांना जोंहा आबौआ आरोना हादाननि आबौआ जोंहानाव आलासि जानो फैबोला आइनि बिफा आबौआ आरो आलासि जानो फैबोला खालि खुन्थाइ बाथोनल' नांगौमोन आरो ओमफ्राय बेजों लोगोसेनो जोंबो जाफायोमोन आरो बेनिखायनो दाबो बावगारनो हायाखै जानो लुगैयो सम सम समबार सिगांसो लेखाफोराव फरायनो मोनदोंमोन मा होनो फिसाखौ खाबा बिमाया सौवो ना मायो मोनलायनांगौ बिदिनो मोनदां फिसाखौ खाबा बिमाया सौवो होननाय फरायबोनो मोनदोंमोन मा बेलाय होनलायनाय गोखा गोखा मोनलायलायनाय सोरबा सोरबाथ' गोथां गोथांनो जानो हागौ फिसाखौ खाबा बिमाया सौवो मा बेलाय दायो आङो ओंखाम जानोसै गासिखौबो रेडि खालामनानै लाजोब्बाय ओमफ्राय नैबे बान्दा कफि आलु बिदिनो भाजाबो ओंख्रिबो बिदिनो मोनसे बानायबाय ओमफ्राय नैबे सालाद बानायबाय थाइबेंनि ओमफ्राय नैबे आं खुन्थाइ बाथोन देदोंमोन ना बेखौ लाबाय ओमफ्राय टमेट' होआसै आरोना बिदिनो सिम्पोल जानोसै खुन्थाइ बाथोना आङो जाब्रांबो मोननैसो होदों नालाय ओमफ्राय गोथाव जादों आरो जानो खुन्थाइ बिराद गोथाव जामारदो दे न' गाबोनबो बानायनांगोन दे आङो चिप्स जानो दायो मोनाबाय माने बेलासे उन्दुखांनानै सिखारनानै साहा लोंखांनानै आङो जि लामदोंमोन बेखौ लांनो फैबाय गोलैजोबना थाबाय जि लाबाय दायो
जि लानानै दायो न'आव थांफिननोसै बिदिनो सना आंनि सना हाय दे फै जानाव फै जाहोनो थांनोसै फै आं फैबाथाय गासैबो न'आव जोंहानाव ज' जाजोबो कारेन्ट फैबायना फैयाखै